मोगथाङावथ' डेन्जार साइजसिनबावा दे सेसा बेदर जानो फैदों आं दा हाग्रायाव नागिरगासिनोमोन जोङो दहाय ओमफ्राय हरखाबै नै मानसिफ्रा सोमले सोमलाखौ नुवाखै सेसा बेदरखौबो हेल' आजामोन जारौमोन नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय नै आं दिनै गुमा फाग्ला होननाय सासे इउटुबारनाव थांनो नागिरदों नोंथांमोना सिनायखायो बिथांखौ बेनाव थांगासिनो दं आङो नै दा हाग्रामा ब्रिज मोनहां जाबाय थांगासिनो दं दा नोंथांमोना आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिथांखौ लोगो हमनानै एसे सावरायलायनायसै दिनै दा फाइनालि हाग्रामा ब्रिज मोनफैबाय जोङो बा गोलावथारखा ब्रिजआथ' नोंसोर मिथिखायो नोंसोर फैबायबो जानो हागौ सोरबाफोर बिराद गोलावखा दालाङा दा ओंखामबो उखैबायलै ओंखाम जालांनांसिगोन ओरैनोबा दहाय फुङाव मुलाफोरनो हालौनानै बिराद ओंखाम उखैदों आङो ओंखाम जालांसै बेयाव हटेल दङ हटेलाव ओंखाम जानानै थांसै दा जोङो दालि अमा बेदर भाजा दिंखिया भाजा सामब्राम बानलु ओमफ्राय नैबेयाव मा दंथाय गोखा बानलु बाथोन लेबु जाबाय जों नै दा हाग्रामा ब्रिजनि हटेलाव जाबाय जों दा नोंथांमोना लुबैनो नाङा आंबो बारा दामि बुस्थु जानो हायाखै जोंबो बारा दामि बुस्थु जानो हायाखै हाजिराखौ मावनो मोनाखै दासान्दि फैसायानो खमथार ओंखायनो दामि बुस्थुफोरखौ जानो हायासै बोरमा बेदरबो दं मोननो दाउ बेदर दं मोननो दा अमा बिबु एवनाय आरो नै अमा माबा मोदोम एवनायखौनो जासाबलाबायनोसै फैसाबो बारा गैया नालाय गरिब अबस्था उफाय गैया बेखौनो जासाबनोसै दा जानायखौ सुरु खालामनोसै आं जै आफालादेननि जानाय जासिगोन आङो गोदो लेखाफोरखौबो आं लाजियो क्लाससिमल' फरायफ्रांबाय आङो क्लासआनो आं लाजिसिमल' फरायनो मोन्दों आङो ओंखायनो नै दा हटेलफ्रावबो साख्रि बाख्रि लानो हाया हटेलफ्रावबो बिदिनो गोदाव सोराव जालाबायनांगौ जाबाय बोरमा बेदरफोर जानो लुबैबाबो मोनजालानो माथो साख्रिफोर दंबासो बिथनफोर मोनबाय बायबा जानो हागौमोन साख्रिबो गैया दा ओंखाम जाखांनानै गय जाबाय जोङो थांनोसै थांनो ओंखारबाय हाग्रामा ब्रिजनिफ्राय हाग्रामा ब्रिज बारबोबाय जोङो बारा गोजान गैला बिजनि थांग्रा लामा मोननोसै बिजनि थांग्रा लामाजों हाबनानै ओमफ्राय बे लोगोनि न'आव हाबहैनोसै आरो लोगोनि न'आव हाबहैनानै एसे सावरायलायनोसै नोंथांमोनहा नुगोन दा मा सावरायलायनाय जायो नोंथांमोनहा नायबाय थानांगोन आरो बिराद गोसा दा बिजनि थांग्रा लामा हाबबाय जोङो बिजनिजों थांगासिनो दङ सिदा बिजनि थांबाय माख्रा बाजार मोनबाय दा माख्रा बाजार एसे गिदिरानो ना बाजारा माथो एसे गिदिरानो बाजारा जेरावखि दखाना गैया नामा माख्रा बाजार गैया न' सेकेन्ड हाग्रामा दालां होनो बेखौ हाग्रामा दालांनि 2 बोसोरसो उनाव जोनोम जानाय बियो फंबाय बे हाग्रामा दालांनि एसे फंबाय जायो बेहा ओमफ्राय माबा दालां होनो बेखौ माख्रा ब्रिजबो होननाय जायो दा बिसिम मोनफैबाय बाव आं सिगाङाव बालाबो बोखांफैखांबाय हाजिरा मावफैखांबाय आङो अनेक खामानि मावबायला बल्दार देनाय बल्दार जाबनाय आरो नै बालाबो बोखांफैखांबाय आं नैबे ब्रिजआव माख्रा ब्रिजनि गाहायाव नोगोर हाजिरा मावलाबायनानै देरबोनायसो आंबो दा खस्थ' मोनबोदों उन्दैयाव दा फाइनालि जों गुमा फाग्लामोननि गामि हाबग्रा लामाखौ मोनफैबायानोसै दा हाबहैनानै लोगो हमहैनोसै सावरायलायनोसै दसे दा गुमा फाग्ला इउटुब चेनेल अनार बिथांनाव दंफैयो आङो नुखाबाय नोंथांमोनहा नै बिथांखौ आरो नै बेबो बिथाङाबो बे सापर्टारखा गुमा फाग्ला इउटुब चेनेलनिनो दा बिथांमोनखौ फंनैसो बुंनो थिननाय जाबाय आंनि चेनेलाव माने आदाखौ लोगो मोननानै जोंबो बिराद माबा गोजोननाय मोनबाय आरोना ओमफ्राय खापनैसो लोंलायबायबो माथो बुंबावनो ओमफ्राय बिराद मोजां माथो मोगथाङावथ' डेन्जार साइजसिनबावा दे सेसा बेदर जानो फैदों आं दा हाग्रायाव नागिरगासिनोमोन जोङो दहाय ओमफ्राय हरखाबै नै मानसिफ्रा सोमले सोमलाखौ नुवाखै सेसा बेदरखौबो जाखांबाय साफ्रा खाथायाव लायदोंमोन होनानै बिराद गोरों बिसोरो आंथ' बारा रोङामोन दिनै रोंबाय आंबो हरजोंहाय दा गामियाव सोलोंहैनोसै सिखावखौ बोरै खावो बेखौ मायो जों बेखौबो कर्स फोरोंनो नागिरगासिनो हायजोबो जोङो बोरमा खावबा आथिंखौ माबायदि गाजबनानै खारनांगौ बेखौ हाजोबो जों खर'खौ बोरै साफ्रेनांगौ बेखौ हाजोबो जों फंबाया बेनि सोमोन्दै माबा मोनसे बुंनो नामा आदाखौ लोगो मोननायनि सोमोन्दै
आदाखौथ' लोगो मोनना बिराद मोजां मोनबाय जों बिराद हेपि ना ओंखायनोथ' आं नोंसोरखौ नागिरै फैथारदों एकदम हाखर हाला गाब्र गुब्रबाबो एकदम बाइक साखा अबेबा लिक जाबोलायनायबाबो आं एकदम नागिरै गाबगुलायबावनोसैमोन आं बैयाव एसे आन्दायस्रोनानै गाबनो ओंखारलायथारदां आन्दायबोबायना एसे लोगो मोनहैनाय नंला नामा सेसासो होदोंमोन नालाय गाइस फन हरबाय बिथाङा फैथारबाय जोङो उफाय गैया आदाखौ लोगो मोननो नङा होमबा लोगो मोनफैबायबो दा एसे इन्जयबो खालामबाय जोङो थांनोसै दा मोनाबायबो माथो रायलायबाय थाबावनो उनाव नुबाय थागोन जोंखौ जों एसे लोगो हमलायबाय थानाय जाखासिगोन माने फार्स्ट टाइम लोगो हमलायनायबो जाबाय नालाय दिनै आरो बेथ' मा होनबावनो कन्टेक्ट नाम्बारा न'खौबो नुखाबाय आरो कन्टेक्ट नाम्बार बे गेंग्लिं आंग्लां होननायफोरनि नाम्बारफोरखौबो जों लाबायानो लोगो मोनलायबाय थाखागोन ओमफ्राय बिदिनो आदानि भिडिअखौ नायनानै माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो ना माने भिडिअखौ मोजाङै जोबजासिम वाच खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय आरो ना जों माने बयजोंबो हेफाजाब होलायनांगौ नालाय खौसे जालायनानै ओमफ्राय माने बर'जों बर' अब्लासो जौगालांगोन नङा होमबा दे बिदिनोसै लोगोफोर ओमफ्राय माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय आरो आदानिखौ गोदानफ्रा बिथांनिखौबो गुमा फाग्ला इउटुब चेनेलखौ आंनि सापर्टारफ्रा एसे थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय माबा नुबाय थाखायो जानांगौ नोंथांमोना आरो जायफ्रा मोनथिया गुमा फाग्ला इउटुब चेनेल लिरनानै होबानो सार्च खालामबानो डाइरेक्ट फैखागोन आरो सापर्ट खालामहैदो आंनि सापर्टारफ्राबो आदाजों जों फैफिनगोन बिथाङा फैफिननो नागिरदों साननै सानथामनि उनाव दाथ' मोनाबायना उफाय गैया मालाबा मोजां समबा रायलायफिनसै आरो मोजांनो दे होमबा लोगोफोर लाखिथ'बाय हा बाय बाय दे जाबाय